बे फेरेंगा मानसिया बिटिसिनि सासे गेम जानो फैनाय नामा बे गोरिब गुन्द्रा आफा जाम्बा बिखौ हमनो रोङै बिसोरखौ होखारनाय बिसोर खेला गेलेनाय बेबायदि मानसिखौ जों जायगा होनो हायो नामा गथे होखारनांगौ बिसोरखौ नुनो नाङा एबा जेरावखि दाराया बेखौ जोङो खुनु दिन साथ्थु बर' मानसिया भट नाङा बेखौ देरहा होनो नाङा एखे जोङो बेखौ होथारनांगौ फेरेंगा माने दिनै फरेस्ट माने बिफाननि गेम जानायनि समनिफ्राय गोबां बर' मानसिखौ होखारबाय न' बां सावबाय मोदै रज'ज' गाबनांबाय दिनै बे बर'फ्रा थांनानै थानांगौ बे थांनानै थानायनि मोनसे दिदोम मोनसे माने सिद्धान्त जाबाय आरोखि बर'नि निरापत्ता खालामनो रोङाखै बर'नि रैखाथिनि जेबो बेबस्था खालामनो रोङाखै बरंथ' बर'खौ जायगा जायगा होखारनाय गोबां जायगायाव फेरेंगानि समावनो होखारदों दा गथे जों अफस खालामो बेखौ केन्सेल खालामफिननांगौ आरो जेसेबां बर'फोर दङ बर'फोरनो हा गैयै मानसिफोरनो हा होनांगौ जाय फेरेंगा मोनहा जों अपेनलि बुंबाय जे जों खुनु रावखौबो जों सासेखौ होखारा होनना बुंबाय बेबायदि मानसिखौ जों दिनै जायगा होनो मोना आयेनखौ मावनो थाखायसो हरदोंमोन हा हुनि निरापत्ता होनांगौ आयेनखौ मावफुं बिसोर होननानैसो हरदोंमोन दिनै नोंसोर आयेनखौ मावनो नागारै आयेन सिफायनो थाखायसो एसे थांबाय थारमाने दाथ' आंबो मोनदों माखासे सार्कोलाव जेनेबा बेंटल सार्कोलनि आन्दाराव माखासे हा माने नन ट्राइबेलफोरनो होनाय डेभेलपमेन्ट होनाय जों मोनदों आरोखि 46 माने जेनेरेल कास्टनो होनाय आरोखि दा 46 फेमिलि दा बेखौ जों प्रश्न खालामो जे 6 शिड्युल एरिया आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियाजों दाजानाय बे 6 शिड्युल एरिया बे 6 शिड्युल एरियायाव खुनु नन ट्राइबेल मानसिया माने हा मोना दा दिनै बेंटल सार्कोलनि आन्दाराव फेरेंगाया दिनै माने 46 फेमिलिनो जेनेरेल कास्ट मानसि आरोखि जेनेरेल कास्ट आरोखि जेनेरेल कास्ट बिसोरनो दिनै हानि एलटमेन्ट होबाय आरोखि माबोरै होखो 6 शिड्युलखौ बिदि मोना थारमाने नोङो इलिगेल माबा 6 शिड्युलखौ भायलेट खालामनानै नोङो दिनै भट गैयिनि थाखाय नोङो माबा होना होबाय आरोखि जेनेरेल मानसिफोरनो होनाय जाबाय दा बिसोर दल दामगासिनो दं जों माने हा होगासिनो दं दा हरै ट्राइबेल मानसिफ्रा जेराव दङ गोदो गोदायनिफ्रायनो थाबोनाय ट्राइबेलफोर दङ बे गभर्नमेन्ट हा होन कास्टआ जेरावखि थाया मानो दा बिसोरनो नायै नायै हाखौनो होनांगौ बिसोरनो दा बिसोरनो होआखै बिसोरो खिन्थु बे जेनेरेल मानसिफोरनो हा होबाय खिन्थु 6 शिड्युलआवथ' बिदि मोनथ्रा दा बेंटल सार्कोलाव बिदि जादों आरो बेल' नङा उदालगुरियावबो जों बेखौ नुदों आरोखि उदालगुरियावबो गोबां माने जेनेरेल कास्टनो माने जेरै मानसिफ्रा हा मोना बिसोरनो हा होगासिनो दं आरो बिसोर माने दल दामै गिदिंगासिनो दं जों एथ' हाजार दिनै हा होबाय एथ' हाजार जों माने हा गैजारिफोरनो हा होबाय खिन्थु सोरनो होदों बेखौ दिनै बिसोर माने बुंना होआखै जों आर्टिकेलाव जों मोनबाय लेखाखौ बे जेनेरेल मानसिफोरनो हा होदों आरोखि दा गथे जों अफस खालामो बेखौ केन्सेल खालामफिननांगौ आरो जेसेबां बर'फोर दङ बर'फोरनो हा गैयै मानसिफोरनो हा होनांगौ बेथ' नंगौ एखेबारे दिनैसिमबो एफा गिदिर बे सेन्सिटिभ इस्युनि सायाव दुलाराय बर' फरायसाफोरा फंसे बाथ्रा बुङाखै बिसोरो बुंनांगौमोन दिनै जोंहा जिहेतु माने 6 शिड्युल एरियायाव नन ट्राइबेलफ्रा खुनु हा मोना हा ट्रेन्सफार जाफिननाव एलटमेन्ट जाया दिनै बे खेथ्रआव दिनै जुदि माने जेनेरेल मानसिफोरनो नन ट्राइबेल मानसिफोरनो हा होदोंब्ला बे इलिगेल बेखौ दिनै आवाज दिखानांगौ बर'मोना डिफेन्स बर'मोना बे डिफेन्स बर'मोना फंसे बाथ्रा बुङाखै साइलेन्ट आरोखि सेन्सिटिभ इस्युआ हानो हा गैयाब्ला नों बहा थांबालाय हानि जोंनि थैजोबनांगौ आरो हाखौ जों उद्धार खालामनांगोन आरो बे हानि थाखायथ' जोङो आलादा रायजो बिदों आरो दिनै आलादा रायजो बिदायनि उनाव जुदि जों 6 शिड्युलनि उनाव बे 6 शिड्युल मोननायावबो जोंनि हा जुदि निरापद जायाबा रैखाथि गोनां जायाब्ला अब्लालाय जों बहा थांबावनो दाथ' दिनै एखेबारे बुंगासिनो जों फेरेंगाया अपेनलि जोङो ब्रह्मपुराव थासान्दि समाव खुनु माने नन ट्राइबेलखौ बेल्ट ब्लकनिफ्राय होखारा होनना बुंदों आरोखि एथ' जघन्य मानसि बे नुवाखै बे थारमाने आयेनखौनो भायलेट खालामबाय आरोखि बेहा आयेनजोंबो खुनु सोमोन्दो गैया बे भटजों सोमोन्दो गैया नोंखौ मानो थाखाय हरदों फालाय बिटिसिआवलाय नोंखौथ' आयेनखौ मावनो थाखायसो हरदोंमोन हा हुनि निरापत्ता होनांगौ आयेनखौ मावफुं नोंसोर होननानैसो हरदोंमोन दिनै नोंसोर आयेनखौ मावनो नागारै आयेन सिफायनो थाखायसो एसे थांबाय थारमाने बे हा माने हानिफ्राय जों खुनु दिन माने नन ट्राइबेलखौ होखारनानै माने जों बिसोरो आयेन सिफायनाय आयेनखौ सिफायनानै इलिगेल भाबै मानसिफोरखौ बिसोरो दिनै जायगा होनाय बिसोर दा दिनै बेखौनो जों बुंनो लुबैदों दिनै आङो दिनै बेफोरबायदि मानसिखौ थानो समायबावनो जाय फेरेंगा मोनहा जों अपेनलि बुंबाय
जों खुनु रावखौबो जों सासेबो होखारनांबाय बेबादि मानसिखौ जों दिनै जायगा होबावो नामा ओंखायनो दिनै बर'फ्रा दिनै बयबो दिनै सांग्रां जाना फैयो दिनै बिसोरखौ जों जायगा होनो नाङा दिनै बिसोरखौ जों दा उल्था गावसोर होखारनांगौ जों बर'नि निरापत्ता खालामनो रोङाखै बर'नि रैखाथिनि जेबो बेब'स्था खालामनो रोङाखै बरंस बर'खौ जायगा जायगा होखारनाय गोबां जायगायाव फेरेंगानि समावनो होखारदों आगोल सरखार समाव बा बिनि आगोलफ्रावबो बिटि जानायनि सिगांबो बर'खौ खुनु जायगायाव होखाराखै खिन्थु दिनै माने प्रमद बर'खौ फैनाय समाव फेरेंगा माने दिनै फरेस्ट माने बिफाननि EM जानाय समनिफ्राय गोबां बर' मानसिखौ होखारबाय न' बां सावबाय मोदै रज'ज' गाबनांबाय दिनै बे बर'फ्रा थांनानै थानांगौ बे थांनानै थानायनि मोनसे दिदोम मोनसे माने सिद्धान्त गैयि जाबाय आरोखि होखार जासि गाबोन मा जागोन मोनसे सिद्धान्त गैयि बे रोखोम अबस्थायाव दिनै दोनबाय माने हारिखौ आरोखि दा बेबायदि जुदि पर्यायाव लाबोब्ला दिनै उल्था जोंनि बर' जाथिया ज' जाफिननाय गासिबो खौसे जानानै बिसोरखौ दिनै जों शिक्षा होनांगौ बे बिसोरखौ जोङो दिनै गाज्रिनिफ्राय होखारनांगौ दोननो नाङा आरो बिसोरखौ दोनोब्ला जोङो बिसोरखौ जुदि माबा मोनसे खारनाव जुदि जों होयोब्ला जिउ गांसोमखौ जों फिनाय बायदि जागोन गतिके बे मानसिखौ जों दोननो नाङा दा बे फेरेंगा मानसिया बिटिसिनि सासे EM जानो समाय नामा बे गोरिब गुन्द्रा आफा जाम्बा बिखौ अननो रोङै बिसोरखौ होखारनाय बिसोर खेला गेलेनाय बेबायदि मानसिखौ जों जायगा होनो हायो नामा गतिके होखारनांगौ बिसोरखौ दोननो नाङा एबा जेरावखि दाराया बेखौ जोङो खुनुदिन साफ्रोमबो बर' मानसिया भट नाङा बेखौ देरहाहोनो नाङा एखे जोङो बेखौ होथारनांगौ दाथ' जों खोनादों नै बे हाग्रा ओनसोल आरोबाव नै बै आयना बाजार हाब्रु सोरां बाजार बिथिंजाय दिनै जाय मानसिया फरेस्ट विलायेन्स एक्टनि आन्दाराव गोलैखायो एखेबारे 2006नि सिगां थानाय जायफ्रा रेकर्ड दंखायो लेखा दं दिउखा होलांनाय बेबायदि मानसिखौ दिनै होखारनाय दिनै माने दिउखनि नटिस हरदों थांदों दिनै वाइल्ड लाइफआव हाबबाय बिसोर हाया बे हाखौ मोना होननानै सिगिखौ खालामदों दा बे अबस्था जागासिनो दं आरो हा हो नोंसोरो ट्राइबेल मानसि ट्राइबेलआ अधिकार दं बे हाया ट्राइबेलफोरनिसो दा दिनै ट्राइबेलखौ सिगिस' खालामनाय ट्राइबेलखौ माने हा मोननायनिफ्राय बंसित खालामनाय गुबुन हारिनिफ्राय ट्राइबेल हाखौ सेख'नानै हा होनाय दिनै बेफोरनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्राबो एक गट जानांगौ खौसे जानांसिगौ आरो इसिबां माने दा दिनै इलिगेल भाबै अना ट्राइबेलफोरनो हा होदों बे ट्राइबेलफोरनो माने हा होआजासे मालाय हा होनायखौ दिनै दिफेन बर'मोनहा दिनै बुंनांगौ जों बेखौ लुबैयो दिफेन बर'मोनहा आवाज दैखानांगौ मानो सिरि फालाय दिनै बयबो नेगासिनो दं मानो सिरि एफा क्रुसियेल टाइमाव मानो दिफेन बर'मोनहा मानो सिरि नोंराय बर' फरायसा आफादनि एफा गिदिर माने संगठना दिनै मानो सिरि मानो फंसे बाथ्रा बुङा दा बेखौ बयबो लुबैदों बुंनांगौ बिसोर माने थांखि लानांगौ